चिरां जिल्ला खुंग्रि ओनसोलनि दावराय गामनाय गामिनि रायजो राजाफोरनि बेराम आजार फाहामनो माने गन्थाइनि दै हरनाय जायो। आथिखालाव चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव अन्थाइनि दैजों बेराम हामनाय आरो बेराम फाहामनाय खौराङा समाज बिजोंनि गेजेरजों गोसारबाय थानायखौ जों बयबो मिथिगौ। गोबां सुबुंफोराबो गाव गावनि आरो नखरनि बेमार आजारखौ सोखानो थाखाय गुबुन गुबुन जायगानि खोनानाय अन्थाइनि दैखौ लायनो हांखुर जानायखौबो जों नुनो मोन्दों। बेबादिनो चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय खुंग्रि ओनसोलनि दावराय गामनाय गामियावबो गंसे नखराव अन्थाइनि आरो दै मुलि मोननाय जादों आरो बे अन्थाइखौ इसोरनि बिथोन होनाय बायदि नायखांनानै सिखोनाजार दैनिफ्राय बोखांनो हादों आरो बे अन्थाइनि दै आरो मुलिखौ रायजो राजानि बेमार आजार फाहामनो हरनाय जागोन। लोगोसे रायजो राजाफोरा गावनि फोथायनायजों बे दै आरो मुलिखौ दया धर्म रां अनसुंथाइजोंनो लांफैनो हागोन होनना दै हरगिरि फानिराम बसुमतारिया फोरमायहरदों। बे दै सान्थिखौ लांफैनो थाखाय फैनो आबुङै मिथिनो नैबे गाहायाव होनाय 9395306409 जानबुं नम्बराव सुलाद लानोबो हागोन होनना मोनथिहोयो। मख'नो गोनांदि बे अन्थाइनि दैखौ लोंनानै गोब्राब उदै सानाय गामिनि सासे आइजो आरो डक्टरनि फाहामथाय लासेयावबो हामै देहानि उसुबिदा जानाय सासे आइजोनि बेरामाबो हामो होनना फोरमायो। आङो बै नंथु सालबारि ब्रेकेट मुराफारा पस्ट अफिस थुक्राझार पिएस रुनिकाटा। ओमफ्राय नोंहा मा जादोंमोन? आंहा दा बेबायदिनो जिउआव गोबां जेंनायाव गोलैदोंमोन आरो आंनि जिउआव माखासे जायगाफोराव बिदिनो डाक्टार अजाफोरनाव आङो नायजादोंमोन, हायाखै। दा आङो बेयाव फैनानै दा आं हामबाय आरो दा मोजांनिफ्राय मोजांसिनाव जाबोगासिनो दङ। दा बेहाय खनबेसे जाखो नों फैनाया? आङो फैनायाथ' एसे गोबावानो जाबाय। दा बिदिनो आस्थे आस्थे दिनै एसे गाबोन एसे हामलांबाय आरो। सिगां माबायदि अबस्थामोन? सिगां आंनि अबस्थायाथ' बिराद गाज्रियाव दङमोन। दा बाव फैनानै आङो हामबायानो जाबाय आरो। मा जादोंमोन सिगां? दा जानाया बिदिनो डक्टरनाव थांबाबो मोजां क्लियार बुंहरनो हाया आरो माखासे अजाफोरनाव थांबाबो जेबो मोना। दा बेयाव फैनानै आङो बिदिनो माखासे सान्थि सुन्थिनि गेजेरजों जारिजानायनि गेजेरजों दा बे हरनाय मुलिनि गेजेरजों दा एसे मोजाङाव फैबाय आरो। आच्छा, बे मालखौ जोङो बारा गोबाव जायाखै दिरुननाया। माने बे दैनि बुस्थुमोन माखासेया। दै सायावनो फांसे दंफां दङमोन, बेवहाय रज'नानै दंमोन आरो बे मुलिया। दा नायगिरिबो लांखानाय, नायनानै ओमफ्राय रायजोयैनो बे जिनिसखौ मुलि सलिगोन होननायखाय लाबोनाय जादों आरो। दा बे मुलिया माने दिनाव दिन सोलायो, दस्रा दस्रा महर लायो। दा बेजोंनो जोङो बे पेरालाइसिस, बेनिफ्राय खिलामा लावनाय, हर्स बेमार, मिरगि बायदि बायदि बेमाराव जों दा बाहायनानै दं आरो। दा अनेक मानसिफ्रा नै दाख्लैनिफ्राय लोंनाय मानसिफ्रा प्रमान होदों, माने मोजां होननानै दा बुंनायखाय आरो देबथाफ्राबो गले गले बुंबाय बेखौ इउटुबाव होदो होननानै, माबा मोनसे खालामनो हागौ गिदिर गोलावफ्रा खोनाहैयोबा होननानै दा बेखौ जों मावनाय जादों आरो। दा आंनि बुंनांगौआ बेनो आरो।